खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोना दिनैनि समाव फंसे बाथ्राखौ सानगोना सानाखै बे बाथ्रायानो जाहैबाय मा रायजो राजा नोंथांमोन जे मानगोनां हाग्रामा महिलारि सारा 17 इयार्स BTC खौ सालायबोबाय बिथांनि बे 17 इयार्स सरकार सालायबोनाय समाव जोङो बबेबा मोनसे गुबुन पार्टीखौ फर एग्जाम्पल BJP आनो जा कंग्रेसआनो जा बा आदार जिखिनि गुबुन पलिटिकल पार्टिसफोर दं बै पलिटिकल पार्टिसफोरा मानगोनां हाग्रामा महिलारिनि बे 17 इयार्स सरकार सालायबोबाय थानाय समाव बैफोर माखासे गुबुन पलिटिकल पार्टिफोरा जोंनि BTC ओनसोलाव माबाफोर पलिटिकली गोहोम खोख्लैनो हादोंमोन नामा जों रायजो राजानि गेजेराव जेबो पलिटिकली गोहोम खोख्लैनो हायाखैमोन बै माखासे आदार पलिटिकल पार्टिसफोरा बै 17 इयार्स मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा सरकार सालायबोबाय थानाय समाव मानगोनां प्रमद बर' बिथाङा पलिटिकल फिल्डआव आगान होफैनाय लोगो लोगोनो थांनाय 2020 मायथाइनि जा जोंनि BTC बिसायख'थि बे BTC बिसायख'थियाव BJP पार्टिया अनलि 24 टा जायगायाव गावसोरो हारसिङै गेलेदोंमोन बे 24 सीटनिफ्राय बिथांमोना 9 टा सीट देरहानो हाबावदों बेयो जोबोद साननो गोनां बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन जेरावनोखि 24 टा सीटआव बिथांमोना गेलेदोंमोन बे 24 टानि गेजेराव बिथांमोना 9 टा सीटखौ देरहासार खालामनो हादों अब्ला नाय रायजो राजा नोंथांमोन नाथाय साननो गोनां बाथ्राया मा रायजो राजा नोंथांमोन जेरावनोखि आं फंसे बाथ्रा बुंखाबाय जे बे 17 इयार्स मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि सरकार सालायबोबाय थानाय समाव गुबुन जेसेबांखिनि पलिटिकल पार्टिफोर दं मेजरलि जों बुंनो थाङोब्ला BJP आरो कंग्रेस बै मेजर मोननै पार्टिया जोंनि BTC ओनसोलनि रायजो राजाफोरनि गेजेराव पलिटिकली गोहोम खोख्लैनो हायाखैमोन बे 17 इयार्सआव नाथाय दिनैनि समाव रायजो राजा नोंथांमोना गोथौ गोसोजों जुदि साननानै नायहरोब्ला नुहुरगोन जोंनि BTC ओनसोलनि जा पलिटिकल थासारि बे थासारिया बबे लामाखैजा थांगासिनो दं आरो जाय लामाखैजा जोंनि BTC ओनसोलनि जाय थासारिया खारगासिनो दं बे लामाखौबो जोंनि हारिनिनो बै सानैसो रांनि लुप शेयार पावारनि लुप गादिनि लुपि बै जोंनि हारिनिनो सानैसो ननसेन्स पलिटिकल लिडार्सफ्रा दिनैनि समाव बे गुबुन पलिटिकल पार्टिसफोरनो लामा एवस्रां होनानै साफा खालामनानै होगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन बे गोरोन्थिनि दायनिगिरिया सोर रायजो राजा नोंथांमोना दिनैनि समाव सान आरो सोंथि खालाम थांनाय सान आरो समफोराव जोंनि दानि एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा जों गासै रायजो राजाफोरखौ खावलायदोंमोन जे दिलीप सयकिया बिथांखौ जों गासै रायजो राजाफोरा ज' खौसे जानानै देरहासार होहरनांगौ मानि थाखाय मा जाहोननि थाखाय जों गासै रायजो राजाफोरखौ ज' जानानै खौसे जानानै दिलीप सयकिया बिथांखौ देरहासार होहरनांगौ बेफोरबायदि बाथ्राखौ खावलायनायनि आन्दोनि गुबै जाहोनानो जाहैबाय मा जे जोंनि माखासे ओनसोलनि थासारिफोर बा जोंनि माखासे प्रब्लेम इस्युफोरखौ जों जुदि सल्भ खालामनांगौब्ला बा सल्भ खालामनायनि लामाखौ जों जुदि आवगायलांनांगौब्ला बेफोर लामायाव जों जुदि गसंथाहैनांगौबा बेफोरनि माखासे इस्युफोरखौ लानानै बिथां मानगोनां दिपेन बर' बिथाङा बेफोरबायदि माखासे थांखिजों बिथाङा थांनाय समफोराव जों गासै रायजो राजाफोरखौ खावलायदोंमोन नाथाय रायजो राजाफ्रा बिथां दिपेन बर'नि बाथ्राखौ खोनासंदोंमोन खोनासंखांनायनि उनावहाय जाय बिथाङा देरहासार होहरनो थाखाय खावलायदोंमोन बिथांखौ जोंनि हारिनि रायजो राजाफ्रा गमामायैनो देरहासार होहरदोंमोनबो जाय मानसिखौनोखि सापर्ट होनो खावलायदोंमोन बे मानसिखौनो जोंनि हारिनि रायजो राजाफ्रा सापर्ट होनानै देरहासार होहरदोंमोन नाथाय बे मानसिया जोंनि हारिनि थाखाय जोंनि हारिनि माखासे इस्युफोरखौ लानानै फंबैसे बाथ्रा बुंहैखो दिनैनि समाव नुदों नामा रायजो राजा नोंथांमोन बे मानसिखौ जोंनि हारिनि थाखाय माखासे बाथ्रा बुंहैनाय नुदों नामा जों नुनो मोनाखै दिनैनि समाव सोरबा सासे लिडारखौ जों जुदि थांखिनानै बाथ्रा बुङोब्ला बा सोरबा सासे लिडारखौ जों जुदि सोंखारियोब्ला बेनिनि गेजेराव बै लिडार्सफोरनि माखासे सेला बेलाफोरा जोबोद खर' सायो नाथाय बै सेलादार बेलादारफोरखौनो आं बुङो जे जों जाय लिडारखौ थांखिनानै बाथ्रा बुंदों बा जाय लिडारखौ जों थांखिनानै सोंखारिनायनि माखासे ओंथिफोरा गोरोबदोंना गोरोबाखै सोंखारिनाय माखासे बाथ्राफोरा सैथो नंमारगौना नंमारा बेखौसो नोंथांमोना हमदांनो नाजानांगौ जुदि नोंथांमोना सैथोखौ हमदांनो हानानैब्लाबो नोंथांमोना बिसोरनि खिबिखौ खारफानानै जुदि गावखौनो गाव जाम्बा स्टिल खालामना लाबा बेवहायथ' जोंहा बुंनो गोनां जेबो बाथ्रा गैया बे जाबाय नोंथांनिसो बाथ्रा मानगोनां दिलीप सयकिया बिथांनि आं मोनसे भिडिअ लानानै फैदों जेरावनोखि बिथाङा मिडिया पर्टेलनि गेजेरजों मोनसे बाइट लाखिनाय भिडिअ बे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों बे भिडिअखौ नोंथांमोना कमप्लिट नायजोब बिथाङा भिडिअनि गेजेरजों मा फोरमायदों मा फोरमायाखै लजिकेलि बाथ्राफोरखौ नोंथांमोना केपचार खालामनो नाजादै जोंनि दा समनि जाबायदि थासारि BTC ओनसोलनि पलिटिकेलनि जा आबहावा
बे आबहावाजों बिथांनि माखासे लजिकेल बुंनाय बाथ्राफोरजों रुजुनानै नोंथांमोना बाथ्राखौ दानख' मोनदांनो नाजा हमदांनो नाजा अब्लानो नोंथांमोना रोखा रोखा हमदांनो हागोन बाथ्राफोरा बबे लाइनजों खारगासिनो दं। फंसे बाथ्राखौ आं मा बुंबावगोन रायजो राजा नोंथांमोन जे जोंनि BTC ओनसोलाव जोंनि BTC ओनसोलनि पलिटिकेल थासारिखौ जाबायदि थासारियाव जों नुनो मोनगासिनो दं बेनि आन्दोनि गुबै जाहोना बेबो मोनसे जेरावनोखि गुबुन हारिफ्रा जोंनि BTC ओनसोलखौ लानानै जोबोद गाज्रि नोजोर होबाय दं। लोगोसे बे गुबुन हारिफोरखौ जोंनि BTC ओनसोलाव नोजोर लाखिनो बा लाखिबोनो चान्स होदों बे जोंनि हारिनिनो सानैसो ननसेन्स लिडार्सफोरा रायजो राजा नोंथांमोन। बिखायनो सानै हयै जों गासै रायजो राजाफ्रा सांग्रां जानांगोन। दिनै जोंनि हारिनि गासै रायजो राजाफ्रानो नुनो मोनो जेरावनोखि जोंनि हारिनि माहारियारि आफादनि सासे गोग्गोम दैदेनगिरिफोर बायदियानो जोंनि हारिखौ गुबुन हारि सोरबा सासे लिडारखौ भट थुनानै देरहासार होहर बेफोरबायदि बाथ्रा खावलायनाय अब्ला बेफोर बाथ्राफोरा गोथौ गोसोजों साननो थांबा बेसे लासिंसिं बेसे मिनिजाथावना मिनिजादों जों गुबुन हारिजों मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन। बेनि आन्दोनि माखासे रहस्य जारिमिनफोरा मा थाखोमानानै थानाय माखासे आन्दोनि सावगारिया मा रायजो राजा नोंथांमोन जोङो नुवाखैबाबो जों दिनैनि समाव एसेबाबो हमदांहरनो हाबाय। अब्ला बैफोर बाथ्राफोरा बेसे लासिंसिं जों अब्ला दिनैनि समाव गुबुन हारिजों आन्दोआव मिनि जाखुमागोन ना जाखुमायाखै रायजो राजा नोंथांमोन। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन रायजो राजा नोंथांमोन। खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि। নিজৰ ব্যক্তিগত তেওঁ যিহেতু CMA মন্ত্ৰীক ভাঙিবও পাৰে পাতিবও পাৰে CMA মন্ত্ৰীক ভাঙিবও পাৰে বা EMক ভাঙিবও পাৰে পাতিবও পাৰে এইটো প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ বিষয়। এইটোত মোৰ কোনো মন্তব্য নাই। কিবা আউল লাগিছে নেকি? কোনো আউল নাই। মিত্ৰতা শক্তিশালী হৈছে পূৰ্বত কৰি। মিত্ৰতা আমাৰ চলি আছে চলি থাকিব। ইয়াত কোনো আউল লগাৰ প্ৰশ্নই নাহে। 25ৰ যিহেতু BTC নিৰ্বাচন ভাৰতীয় জনতা পাৰ্টীয়ে নিজৰ সংগঠন পূৰ্বতকৈ অধিক শক্তিশালী কৰিব প্ৰতিটো বুথত আৰু তাৰ কাৰণে তেওঁলোকেও শক্তিশালী কৰক। ইয়াত কোনো নাই। সমান্তৰালভাৱে EPPL শক্তিশালী হওক BJP শক্তিশালী হওক আৰু BTC 2025ত ভাৰতীয় জনতা পাৰ্টি EPPL আমি আজিৰ দিনত আমি এইটোৱে ক'ব পাৰোঁ 25তো আমি BTCৰ 35 লক্ষ লোকৰ জনসাধাৰণক সুশাসন দিয়াৰ কাৰণে বিভিন্ন ধৰণৰ উন্নয়নৰ যিটো যাত্ৰা আমি আৰম্ভ কৰিছোঁ যাত্ৰাক শক্তিশালী ৰূপ দিয়াৰ কাৰণে BTCত স্থায়ী শান্তি আৰু প্ৰগতি ইয়াত প্ৰতিষ্ঠা কৰাৰ কাৰণে আমি একেলগে কাম কৰি আছোঁ। BTC গঠন হোৱাৰ পৰাই আমি কাৰো লগত মিত্ৰতাত 2015তো মিত্ৰতাত খেলা নাই 2020তো আমি মিত্ৰতাত খেলা নাই। এইটো কথা আপোনালোকৰ জৰিয়তে যাতে ভ্ৰান্তভাৱে কোনো কথা বাহিৰত নাযায়। আমি নিজেই EPPLে যোৱাবাৰ খেলিছে BPFে যোৱাবাৰ খেলিছে BJP যোৱাবাৰ খেলিছে নিজাকৈ খেলিছে। গতিকে কেতিয়াও BTCত কাৰো লগত মিত্ৰতাত আবদ্ধ হৈ আমি ইলেকশ্যন খেলা নাই। যদি BPF আৰু EPPL লগ লাগি ইলেকশ্যন খেলে BJP চৰকাৰ গঠন কৰা এইটো চাওক এইবিলাক কথা মানে বহুত মানে ইমেচিউৰ্ড কথা হ'ব বা বহুত ধৰক মানে কি বুলি কয় ইমান এবছৰতকৈ বেছি সময় আছে প্ৰায় 13-14-15 মাহ BTC ইলেকশ্যনৰ কাৰণে আছে। আজিতে চলি নাম কি থ'ম সেইটো যদি আজিতে চিন্তা কৰোঁ সেইটো মই ভাবোঁ এইটো অলপ অপেক্ষা কৰাটো ভাল হ'ব। কোনোবাই যদি BJPক বাদ দি ইলেকশ্যন খেলিব খোজে তেতিয়া BJPও কাৰোবাক বাদ দি ইলেকশ্যন খেলিবৰ কাৰণে সাজু। কোনোবাই যদি আগবাঢ়ি আহে আমিও আগবাঢ়ি যাম। কোনোবাই যদি পিছুৱাই যায় আমিও পিছুৱাই যাম। যদি BJP অকলে কিমানখন আসন পাব বুলি আপুনি ক'ব খুজিছে? চাওক এতিয়া 40খন আসনৰ আমি যোৱাবাৰ 26খনত খেলিছিলোঁ। 26খনত খেলি আমি 9খন নে 10খন আসন পাইছিলোঁ 9খন পাইছিলোঁ।